नायगिरि साफ्रोमखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमदों। अनजागा ख्रिस्ट प्रिय नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो लागै बाइबेलनिफ्राय बेबायदि सोमोनांथाव जारिमिन लानानै फैदों। जि जारिमिनखौ नोंथाङा गोसोखाङोब्ला आरो जि जारिमिनखौ नोंथाङा खोनासङोब्ला जिउआव गोबां आशीर्बाद मोनगोन आरो लोगोसे गोबां बाथ्राखौ सोलोंनो हागोन। बेबायदि जारिमिन लानानै फैदों। हयथ' जानो हागौ गोबां मानसिफोरा बे जारिमिनखौ खोनाखाबाय, नाथाय खोनादोंब्लाबो हयथ' जानो हागौ बावनानै दं। नाथाय माखासे मानसिफोर थानो हागौ जायफोरा बे जारिमिनखौ खोनायाखै, नाथाय गोसोखांनायनि गेजेरजों आरो जायफोरा खोनायाखै नायनायनि गेजेरजों मोनथिनायनि गेजेरजों नोंथांमोना गेदेर आशीर्बाद मोनगोन। बेवहायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेरावहाय सासे हौवा सासे आइजो, हौवा हिन्जाव बिसोर सानैबो थैनो गोनां जादोंमोन। आरो मानो थैदोंमोन, मा जाहोननि थाखाय थैदोंमोन, बे गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो नांगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जारिमिन फारसे आवगायलांदोनि। नाथाय बिनि सिगाङावनो साफ्रोमखौबो खावलायनो हास्थायदों, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर भिडिअफोरखौ एबा बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै, अब्लाना नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला भिडिअखौ जागायजेनदोनि। बे बै समनि बाथ्रा जि समावहाय गोथार जिउखौ मोननायनि उनाव जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा दाब दाब जायगाफोराव थांदोंमोन आरो सोमोनांथाव खामानि मावहैदोंमोन। बै समनि बाथ्रा। आरो बै समावहाय सुबुंफोरा जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, बै समाव गावनि मोननाय हा सम्पति, गावनि फाननाय, बेफोरनि गेजेरजों खौसेयै मण्डलनि मानसिफोरा थोनहर जानायफोरजों रानज्लायनानै जायोमोन एबा थोनहर जानायफोरनि आखायावहाय होफैयोमोन। बै समनि बाथ्रा बे जारिमिना, जेरावहाय सानै हौवा हिन्जाव दङमोन आरो बिसोर सानै हौवा हिन्जावा मोनफ्रोमबो खामानिखौ सानैजों रायज्लायनानै खामानिखौ मावोमोन। जाय हौवानि मुङानो जाहैबाय आनानियास आरो जाय हिन्जावनि मुङानो जाहैबाय साफिराम। सानसेखालि बिसोरो हौवा हिन्जाव रायज्लायनानै सानज्लायनायनि गेजेरजों गावनि सम्पतिखौ बिसोरो गुबुननो फानदोंमोन। आरो बै आनानियास आरो साफिराया सानैजों सानज्लायनानै खौसे जानानै बिसोरो जि सम्पतिखौ फाननानै रां मोनदोंमोन, बेनिफ्राय माखासे रांखौ गावसोरनियाव दोननानै आरो माखासेफोरखौ थोनहर जानायफोरनो हैदोंमोन। बाइबेलाव बे बिसया बेरखाङाखै जे, एबा बे बिसयखौ रोखा खालामाखै जे आनानियास आरो साफिराया गावनि सम्पतिखौ बेसेबां बेसेनाव फानदोंमोन, बेखौ रोखा खालामनानै होआखै। नाथाय जि फाननानै मोनदोंमोन, बै फाननानै मोननायनि खावसे बाहागोखौ बिसोरो थोनहर जानायफोरनो हैदोंमोन आरो खावसे बाहागोखौ गावसोरनो दोनखोमादोंमोन। बेखौसो बाइबेला फोरमायदों। जेब्ला आनानियासआ बै रांखौ, बै फाननानै मोननाय खावसे बाहागो जिखौ होनो होननानै हौवा हिन्जाव सानज्लायदों, बै रांखौ जेब्ला पिटरनि खाथियाव लानानै फैबाय एबा पिटरनो होफैबाय, अब्लाना पिटरा आनानियासखौ ओरैहाय बुंदों एबा ओरैहाय सोंदों, ओरैहाय बाथ्रा बुंदों, आनानियास, फाननानै मोननाय रांखौ माखासे दोनखोमानानै गोथार जिउनि सिगाङाव नंखाय बुंनो सैताना माबोरै नोंनि गोसोआव हाबनो मोनखो होननानै पिटरा आनानियासखौ बुंबाय। आरोबाव पिटरा आनानियासखौ बुंबावबाय, फाननायनि सिगां बे सम्पतिया नोंनिखामोन, बेनिखाय बे सम्पतिखौ फाननानै मोननाय राङाबो नोंनिनो। अब्ला नोङो मानो बेबादि मावनो सानखो? नोङो मानसिफोरखौ नङा नाथाय इसोरखौसो सोलायदों। बेबादि होननानै आनानियासखौ पिटरा बुंबाय एबा दाद्रि होबाय। जेब्ला पिटरा बेफोर गासै बाथ्राफोरखौ आनानियासनो बुंखांजोब्बाय, बेनि उनावहाय आनानियासआ बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनासंखांनायनि उनाव हायाव गोग्लैनानै जिउ हगारदों। डेट मिन्स आनानियासआ बेयावनो थैदों। जेब्ला आनानियासआ बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय थैबाय, अब्लाना गोबां मानसिफ्रा बे बाथ्राखौ खोनादों जे आनानियासआ थैबाय। मानि थाखाय थैखो? बे थैनायनि जाहोना जाहैबाय नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय। जि सम्पतिखौ फानदोंमोन, सम्पतिखौ फाननानै जिखौ थोनहर जानायफोरनो गथायफैनांगौमोन, बेखौ कमप्लिट होयैनि थाखाय एबा थगायनायनि थाखाय, मिसुलिया बुंफैनायनि थाखाय बियो थैनो गोनां जाबाय होननानै गोबां मानसिफोरा खोनादों। आरो खोनानाय साफ्रोमबो बेक्तिफोरा गिख्रंदों
एबा गिदोंमोन। बेनि उनाव जायफ्रा पिटरजों लोगोसे दङमोन, पिटरनि साखाथियाव दङमोन, पिटरनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थादोंमोन आरो जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बै व्यक्तिफोरा साखाथि फाखाथियाव दङमोन, बैसोर जोहोलावफोरा आनानियासनि गोथै सह'खौ लानानै गोजानाव थांनानै फबहैनायसै। जेब्ला जोहोलावफोरा आनानियासखौ फबनो थाखाय लानानै थांबाय, बेनि मुगाथामसोनि उनावहाय आनानियासनि बिसि साफिरायाबो बै पिटर थानाय जायगायाव फैदों। जेब्ला साफिराया पिटरनि खाथियाव सफैबाय, पिटर थानाय जायगायाव सफैबाय, अब्लाना पिटरा आरोबाव बे साफिराखौबो मोनसे बाथ्रा सोंबावनायसै। पिटरा सोंबाय, आंनो खोथासाय, नोंसोर बिहि बिसाय सानैजों सम्पति फाननानै मोननाय राङा बेल'मोन ना? आनानियासआ पिटरनो जि रांखौ गथायदोंमोन, बे रांखौ आखायाव लानानै साफिरानो दिन्थिदों। ओइ साफिरा, बेनोमोन ना नोंसोरनि हु फाननानै, सम्पति फाननानै मोननाय राङा होननानै पिटरा साफिरानियाव सोंबाय बै फैसाखौ दिन्थिनानै। बिनि उनाव साफिराया फिननाय होनायसै, औ गासै बेल' होननानै साफिरायाबो फिननाय होबाय। साफिरानि बे बुंनायखौ खोनानानै पिटरा साफिराखौ बेबायदियै आरोबाव बुंफिनबाय, नोंसोर सानैबो प्रभुनि जिउखौ आनजाद लानो मानो खौसे जाखो? नों नोंनि बिसायखौ फबहैनाय मानसिफ्रा दरखंआव सफैखाबाय, बिसोरो नोंखौबो बानन लांगोन। बेबायदि होननानै पिटरा साफिराखौ बुंबाय। जेब्ला पिटरा गासै बेफोर बाथ्राफोरखौ बुंखांजोब्बाय, लोगो लोगोनो साफिरायाबो पिटरनि आथिं गुदियाव गोग्लैनानै थैनो गोनां जादों, जिउ हगारनो गोनां जादों। आरो बिनि उनाव जाय जोहोलावफोरा आनानियासखौ फबहैदोंमोन, बै जोहोलाव सेंग्राफोरा साफिरानि बे मोदोम सह'खौबो लानानै आनानियासनि साखाथियाव फबहैनायसै। बै समाव गोबां मानसिफोरा पिटरनि खाथियाव दङमोन। बै समाव पिटरनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंबाय थादोंमोन आरो बै समाव मण्डलीनि गोबां मानसिफ्रा पिटरनि खाथियाव दङमोन। आरो जायफोरा खाथियाव दङमोन बिसोर नुनानै गोबाङानो गिबाय आरो लोगोसे जायफोरा नुवाखै नाथाय बिसोरो बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनानो मोनबाय जे आनानियास साफिराया थैबाय, नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय, गोथार जिउखौ थगायनायनि थाखाय थैबाय, जिउ हगारनो गोनां जाबाय होननानै जेब्ला खोनायो, अब्ला मण्डलीनि गोबां मानसिफ्रा गिख्रंजोबदों। आरो बेबायदिनो थोनहर जानायफोरनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, जायफोरा बे जारिमिनखौ बावनानै दङमोन, नोंथांमोना दिनै बेखौ खोनासंनायनि गेजेरजों गोसोआव फैफिनदों आरो जायफ्रा खोनाथाराखैमोन नोंथांमोना मोनथिनो मोनदों। बेयावहाय जोङो नुनो मोनदों सानै हौवा हिन्जाव दङमोन, जाय हौवा हिन्जावा सानैजों गाज्रि खामानिखौ मावनो थाखाय मोनसे हिदान्थ' लादों, प्रमिस लादोंमोन जे जोङो थगायसिगोन होननानै। बे खामानियानो जादोंमोन थगायनाय खामानिखौ जों मावसिगोन होननानै हौवा हिन्जाव हिदान्थ' खालामदोंमोन। बिसोरनि जिथु सम्पति दङमोन, सम्पतिखौ फाननानै मोननाय जिथु रां दङमोन, बै रांखौ खावसे बाहागोखौ दोनखोमानानै खावसे बाहागोखौ थोनहर जानायफोरनो हैदोंमोन। पिटरा बै समाव मोजाङै बुंदोंमोन जे बे गासै धोन सम्पतिया नोंनिनो खामोनब्ला नोङो मानो थगायखो बेखौसो बुंदोंमोन। मानो थगायनांगौ? नोंनियाव जा दङ बेखौनो होफै। नोंनियाव नों जेसेबांखौ लाखिनो हास्थायदों बेखौ लाखि। नोङो जोंनो जेसेबांखौ होनो हास्थायदों बेसेबांखौ होदो। नाथाय मानो थगायखो? गोथार जिउखौ मानो थगायखो? मानो फोलाखो? सैताना नोंनि गोसोआव मानो जायगा मोनखो? बे बाथ्राखौ बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, बे जारिमिननि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनदों थगायनाया मोनसे गेदेर क्राइम होननानै बुंनांगोन। बे जारिमिननि गेजेरजों थगायनायनि थाखाय हौवाबो हिन्जावबो थैनो गोनां जादों। बेयावखायनो इसोरनि बोसोन लेबि बिजाब 19:10 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो सिखाव खावनो एबा सोलायनो नङाब्ला गावजों गाव थगायज्लायनो नाङा। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय इसोरनि हुकुम जे जोङो थगायज्लायनो नाङा। आरोबाव जोङो जहननि 9:44 सिरियाव ओरैहाय मोनबावो, नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बादि मावनो नागिरो। सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा, जेब्लायबो बियो नंगौआव थाया, मानोना बिनियाव नंगौआ गैया। बियो नंखाय बुङो, नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै।
मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा। स' अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों, बे जारिमिननि गेजेरजों जों दिनै बेखौ मोनथिनो हादों जे नंखाय बुंनाया बेसे गिदिर पाप जायो, बेसे क्राइम जायो, इसोरनि नुनायाव बेसेबां मुगै जाथावना। दा बेयावखाय ख्रिस्ट' प्रियफोर, जोंनि सालायाव जिथु नंखाय सोदोब बाथ्राफ्रा ओंखारबोनो नामायो, बेफोर गासैखौबो कन्ट्रल खालामनाया गोनांथिथार आरो बे खामानिनिफ्राय गावखौ हमथानाया गोनांथिथार। मानोना नंखाय बुंनाया सैताननिफ्रायसो फैयो, सैताननि बिसा जायो। बेखौ जोङो जहननि 8:44 सिरिया रोखा खालामनानै होदों। दा बेयावहाय ख्रिस्ट' प्रियफोर, खुगानिफ्राय नंखाय बुंनाय हुदाफोरखौ जों गोजान खालामनि। दे अब्ला प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामदों नोंथांमोना गोबां आशीर्बाद मोनदों आरो लोगोसे बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैदों। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जै मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।